सानफ्रामबो जौ लोङै लोङै मानि आदा हाबा बादामोन कन्ट्राक्टर मावनायनि बिल मोनदों नामा रायजोफोरा बेखौ जेरैखि जाया देनांहाय साख्रि मोनबा लायगोन दे साख्रि मोनबा लायगोन दे बैसागुनि माबाफोर बुंहरदो आसा खालामो बे बोसोराव गासिबो मोजाङै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायना लागायनाय जाबाय बिनिफ्राय जोंहा माने दिनै गयबारि गामिनि सेंग्रा सिख्ला जोङो ज' बैसागुनि पिकनिक जानो नागिरदों आरोखि ना खाना जानाय होनो लोगोफोर दा ओरैथिं नै जोंना सिख्लाफोरा माने मैगं हागासिनो दङ पियास हागासिनो दङ ओरैथिं नै सामब्राम गुफुर देगासिनो दं बेदराव होनो थाखाय बिनिफ्राय मानसिफ्रा दाबो फैथ'वाखै आरो माखासे फैबावनांगौ देलायथ'वाखैबो बिनिफ्राय नै बेदर एवग्राया जोंना बेदर एवग्रा नै बेदरा बायनो दं नायदो बिसिफोरा बेदरा बरिया ओइ नायना लादो लोगोफोर ना खर' दंबावोसो नै बरिया माने दासो संहांगासिनो दं आरोना दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो भिडिअखौ नायलांबाय थादो ना जोबजासिम दा देलायजासे नाय दा जोङो ओरैनोसो दंथ'यो नालाय गावब्रै गाव टेक्सि दङ ओरैथिं नै सासेया देखाया मोखांखौनो ओरैथिं नै दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लाइक खालाम कमेन्ट खालाम गोसो गोथारै गोसो बायदि खालाम आरोना रायजोफोर जोंहा दा नै बेदरा मोनबाय बा गोदौलायथारदों बरिया जाबाय साखिनायासै मोनाबिलि माबायदि साखिनो बरिया गोथाव जाबाय आरोना दे साखिदो मुनि दासो नुदों नोंखौ ओमफ्राय ओरैथिं नायलाय नै गावब्रें लोगोफोर जोंहा माने दा रेडि जाखाजोब्बाय जों दा देलाना फैसै आरोखि ना ओरैथिं नायाव दे सफैबाय जों दा लोगोफोर गासिबो ड्रेस गानजोब्बाय ओरैथिं नै नायना लादो लोगोफोर गामिनि सिख्लाफ्रा माने इउनिफर्म बायदि ड्रेस गानना फैखाबाय आरोना मनालिका ओरैथिं नै गासिबो बिनानावफोर दंजोबो ओरैथिं नै बेहा सोर जालायगोन मिथिला ओमफ्राय ओरैथिं गानदांगासिनो दं आरोना देलाय मोसानाय दं बेहा दाबो जाया ओमफ्राय ओरैथिं नै दा नायलांदो नोंथांमोनहा ओमफ्राय मोनसे लकेसनाव जों थांनो नागिरदों बे लकेसनखौ दा नुलांगोन नोंथांमोनहा नायलांबाय दा नोंस्रा थादो बाजैमोन आयं सेंग्रा सिख्ला जाना फैनोसै सिख्लाफ्रा बारा खेबजाया आं खेबा आं नांगौबा जों सेंग्राफोर आंखौल' खेबगोन गावसोरल' फट' लानो हागौ आंहा खेबजानो मोना बोलो होदे बा ओरैथिं नै सिख्लाफोर थांग्रोबाय लोगोफोर दायो माने जायगा लकेसनाव सफैबाय बेनोमोन जाहैबाय लकेसना माने जेरावबो गैया नैबे बिफां फांसे गोनां खाथियावनो आरोखि ना ओमफ्राय खोमसि खोमलावसो नुबाय ओमफ्राय ओरैथिं नै सिख्लाफोरखौ एसे लाबोनोसै आं दे गोदान बोसोरनि मा बुंनो गोसो जादों हा दिनैसो दे मालायफोरना जोबजोब्बाय नोंस्रालाय आदसा बैसागुआव मारै रंजाखो माखो रंजानो मोनथ'वाखै दाबो मोनजायाखै जायगा नागिरना रंजाखै जोङो दे ओरैथिं नै नायहरदो मोखांखौ एसे देखाय ओरैथिं दे नोंसोर सानैया लाजियो दे दे बैसागुनि माबाफोर बुंहरदो आसा खालामो बे बोसोराव गासिबो मोजाङै मोजाङै थांथोंसै मोजाङै हगारहरनो हायो ओरैथिं हेलौ नैबा मिस्ट्रिस मावनानै साफासिन जाबायलै बिनिफ्राय जोंहा ओरैथिं नै सेंग्राफोरखौबो नायना लादो बोरायबायलै खिन्थु हाबा जानायखौ नङा जाखोब्रा हैद नङा थगायदों रायजोफोर नङा ओरैथिं नै दासो जागायजेनदों दानो जोबो ओमफ्राय ओरैथिं नै सार बेल'सै नै लास्ट माबा लानानै बेदर एवग्रा लानानै माबाग्राया मोसाग्राया बेल'सै लास्ट दंबावो नै रायजोफोर दाबो बेदरानो दं दासो लाबोजेनदों आरोखि ना बैसागुआवहाय खनसे
रंजानाय जानाय लोंनाया जेबो नङा रायजोफोर मिथिबाय नङा बयबो इन्जय खालामखायो सोर साबेसेया लोङा होननानै थानो हागोन होनबा दैमा आं हाबा जानायखौ एबार लोंसै आं लोंखायामोन उफाय गैया नै सिख्लाफ्राबो लोंनांगौ जोंना एक्टरा भिडिअ खालामग्राया होनना बुंनायखाय लोंनो नागिरदों आरो दायो नै बेदर दा जाहैबाय अमा ओमफ्राय ना खर'आव थुग्लिनाय ओमफ्राय बयबो मोनखाजोब्बाय सिख्लाफोर जादो मारै जाखो नायलाय बे सासेया नायलाय आयौ बोरो सेंग्राफ्रा गला दे जागोन ना लागोनसै बिनिफ्राय बारल'नोसै आरो ना जुसि ओरैनो हलाय जुसि ओमफ्राय नै बै सासेया बिजनिनिसो जाहैदों नैबे नायहर लाजिलायबावबाय बिजनिनि एक्ट्रिसआ नोंसोर सानैजों बिब' बिनानाव ना मोननांगौ ओमफ्राय नै ओरैथिं नैबे खेबजाथारा दे सासेया लायासै दे बरिया ओमफ्राय ओरैथिं नै मना मा होदों नोंलाय थाइबें सामब्राम पियाज थाइबें सेंग्राफोरनो सिख्लाफोरनो नैबा नै बिजनिनि होनदोंमोन नामा वेलकाम टु गयबारि दतमा दे जादो लायासै दे लाजिनो ओंखारोना गोसोआव नै बिसिनि खुरमा बेहा ओमफ्राय ओरैथिं बिहु ओरैथिं नै गन्थं खान्दि गालाव लागाव माबोरै गिबवे होसां नोंखौ आंना गैला जोब्बाय दे नेल अके दं होनबा नोङो बांगाल हिनजावफोरनोसो गिफ्ट होगोन आं नोंखौ ओमफ्राय नै लादेन हाब मारै जाखोब्रा नोंबा माथो बियारसो लाबाय लकेलखौ लाला सार मा लाखो गोरान लाखो ना गिसि लाखो जोंना लकेलसो आदसा एखे ओमफ्राय नै रन्जितबा दावयाव ड्रिंक माथो लकेल लादोब्रा लकेल लायाखै दैमाया हायालै ओरैसिनो दं आरो बिसोरो दा आंबो एसे लागासिनो दं आरोना लानायखौ जेबो दासो सानो नाङा माने बैसागु नालाय लोगोफोर एसे लागोन नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम बैसागुखौ बरायबाय ना देलाय मा बुस्थु बेलाय थाइबें दे लाजौ आदैमोन मोसाला हे मोसाला जाला आदैमोन bang bara bara bang bara bara bang bara bara ओमफ्राय ओरैथिं सेल्फि रानिफोर
आंखौसो नुफाबाय ओमफ्राय ओरैथिं जाला आरोखि ना फेला जोब्बाय लोंनानै ओइ सारमोन जाला नामा जायो नै दासो सुरु ना फिउस थांबाय फिउस थाङाखै दासो सुरु फिउस थांबाय नामा थाङाखै थांनाय जादों लागाव नोंथांमोन एसे इन्जय खालामफादो लाइक सुना होदो सामफ्रामबो जौ लोङै लोङै मानि आदा हाबा बादामोन कन्ट्राक्टर मावनायनि बिल मोनदों नामा बेरे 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 Dalam mana dah kamu? खामायो बबेयाव बाहायो दसे नायसाबदो रायजोफोर बेखौनो सिख्लाफोरखौ कमेन्ट खालामहरदो जों लागोनि सिख्लाफोरखौ फसायदोंबा खामायो बबेयाव बाहायो बिमा बिफाखौल' गोदना सेरो सामफ्रामबो जौ लोङै लोङै मानि आदा बादामोन कन्ट्राक्टर मावनायनि बिल मोनगोन नामा मारै जालायखो बक्सालाय Joshi, love you. Joshi. Mingakuy. Ayo. Oi, सेंग्राफ्रा मा मोसाब्रा? मोसागोन. जाजोबगोन. माखासेया मोसायाखै र' आं एसे रायथिनि मा मोसाया नोंलाय दा थांनोसो नागिरबाय हनै माबा थांला जोब्बायसो मबाइल जो लागाम गारजाया बैसागुआवहाय नांगौबा हाबा हग्रार वादा आं खेबसे थादों खेबसे लायोबा बुरु Belgium. बैसोरखौ नेनिलाय माने मोसा मा जाखो जाला जायो हाला मा गिसिबसिबखो नोंहालाय बावनो हाया सना जारुमानि बोजों थाङो गोमो गोथां आगर बायदि सोरनो होनो सना जारुमानि बोजों थाङो गोमो गोथां आगर बायदि सोरनो होनो बैसागु बोथोराव नायहरनो
Oi, Apel, ambil sedia. Abu senang. Abu, mana mulai nas? Gaji mana nak? Oi, Apel. This is my lover. Oi, ini siapa mau jadi macam Oi, siapa video खालामनायखौ नोंखौ सानगोन ओरैनो just entertainment-सो. सोरबा बुजिया ना बिसास खालामनो नाङा आरो ना नै आयं नायहरदो दे बोसोर गोदाननि खुलुमसै दे गैला मारै दं मोजाङै दं ना आयं मोजाङै दं दे बैसागुनि रंजाबा एसे बैसागुनि नै मादैमोनहा बैसागु दिनैसो गामिनि सिख्लाफोरजों दस्रा गामिनि सिख्लाफोरजों आलादायो ना गैया आलादा Arden sir, how are you? Good. Okay. Wow. Denang. Borai buri zaman naik थांनोसै. रायजोफोर इन्जय खालामबा मिथिबायना? माबायदि मोनखो? मोजां मोनदों. दे. स्किप दा खालामथ' दे रायजोफोर स्किप दा खालामथ' सिख्लाफोरखौ नाय जों लागोनिखौ खुलुमसै माने भिडिअ नुगोन जाहैबाय आंखौ मिथिया मिथियो दे नुगोन लागाव बैसागु खुलुमखांबाय आंखौहाय नायलांबाय था लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालामदो आंनि सिख्लाफोरजों मोसानाय आंखौ गाग्लिबाय फाग्लिफोर माथो जाखो ब्लगसो वाइड एंगल खासो गोजानाव नुखायो नुबाय ओइ रुसि गाज्रि मोननो नाङा मेम'राइज देनां जोंनि बोराय बुरिफ्रा नुथों बोरायनानै फैनानै ना रायजिता लागौ आंहा गैला बुरो आंनो बुरो हा आंनो मोनसे दं माने बैसागुआव लोंनाया जेबो नङा ना जेबो नङा लोंनो मा न'
रायजोफोरा बेखौ जेरैखि जाया देनांहाय साख्रि मोनबा लायगोन दे साख्रि मोनबा लायगोन मारै जाखो गाना गैला गानानो सावनानै गैला जिखुनु जाया माने न'खर न'खर जों हाबबाय आरोखि ना नोंथांमोना नायलांबाय माने 50 मिनिटबाबो 1 घन्टाबाबो बिदि आपल'ड खालामनाय जागोन नोंगौ नङा दासो हाबजेनदों नालाय ना नङा जेबो नङालै भिडिअ'आवहाय ना बा बिनाव नै 50 थाखा दंलायलायो गानानो जाया रायजोफोर नोंबो बें बेरे बेरे बे बें बेरे बेरे बे बें बेरे बेरे बे बें बेरे बेरे बे लागाव आदै लागाव गानानो गैयालै जाया मारै जाखो खुगा मेथाइसो गोसो सिङाव मा बेरो बेखौनो मोसानांगौ बोसोर गोदाननि गान गैयाबाबो जोंना जायो बें बेरे बेरे बे बिजिलिनि सिख्ला नायनो समायना गुफुर गावदां बिनानाव फोजोबसो मोसानाय लोगोफोर गारि मोनो नैबे जों लागोनि आनै नायना लादो लोगोफोर बेनिफ्राय नोरसिंनो भिडिअ खालामगासिनो दङ ना मोसाया गारा बेनिफ्राय नैबे जोंहा आदा खुलुमखांबाय आङो खुलुमनाया ओमफ्राय ओरैथिं नै ओरै दंबावो आरोखि ना नै बिस्रा नैहा बिब'निफ्राय बिनानाव माला फैया आच्छा दे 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 थाथ'दो ए दे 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 औ औ थाथ'दो औ दा जोङो ओरै दस्रा न'आव थांसिगोनलाय बैसागु नो प्रब्लेम गान गैया सार जोंना दासो आगैलै सना बाजै मारै जाखो दे द' बोसोर गोदाननि दे ओरै नाहरलाय केमेरायाव ओरै नाहर दे बोसोर गोदाननि बाजै औ ओमफ्राय ओरैथिं नै फैजानो ओइ आदा मेन्देला औ ओइ ओइ बोरो आनै बोसोर गोदाननि
फ्लाट जाबाय आसोला फ्लाट जानायखाय खारनो नागिरदों 5 थाखा बाय नो नुबाय अभारेटरानो मोजां नङा बोरो अभारेटरा हवायारि दै अफिसार ओइ रनजित बा मोजाङै दाम बे बक्सखौ फ्रियावनो लाबोआखै बायनानैसो लाबोदों जोङो बक्सखौ ओइ कुल डाउन रिलेक्स लागा जोंनि न'आव फैबायना जोंनि न'आव फैबाय हामा Kau sama tandang deh, balik ke sana. Deh, Musa. Hala, abang jok no. Đây lưng đây là cột cầu này là nỉ dấu ban kha gần sạt gà chân nỉ đây lưng đây là cột cầu này là nỉ dấu ban kha gần. Udang Syar, lago. Nang kaya, जोंनो lago, gimana? Này là nỉ dấu ban kha gần. दा जोंहा प्रिंखौ मोना फैबाय लागा लाबोद' एसे द' बिसिनाव लोंनांगौ एसे लागा Kosona Lago! बैसागु नि deh. Ayo. Coba lagau saya sendiri boy. Dan no ada ya. Dua kali aja bergeser kenapa nama berarti pun hore. Jangan awal kolbu kaya aja. Berjenda mana Joshi mana punya berina ada. Lah berarti silang saya Joshi mana. Denang bab bahasa bahasa ya Joshi ya. Upai dia. Na pasal, na, woi apa saya? Jadi kami nak gusti babun kan? Lago. Kan नोंथांमोन जोङो माने गामि गंसे गिदिंजोब्बाय आरोखि ना माने सेंग्रा सिख्ला ज' जोंनि गयबारि गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने ज' जाबाय लोंबाय बिनिफ्राय रंजाबाय बोसोराव खनसेल' नालाय खनसेल' रंजानो मोनो ज' सेंग्रा सिख्ला दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो बिनिफ्राय मोजां मोनदोंब्ला ना लोगोफोर नोंथांमोना ओरैनो थानो नाङा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो बिनिफ्राय गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो ना मा होनो जोंनि गामिनि गाला जुमा हरबालाय
दा नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ना Gila suruhlah suka kalah. जों माने बिराद खस्थ' खालामबाय माने औ Suka. Cuma moजां नुदों खिन्थु नोंनि भइसखौ खोनानाय नङा दा मोनाबायबो नालाय दा खयथा जाखो टाइमा 9था जाबाय Ay gala. बिराद मोसाबाय आरो जों लागोआ फिसा नङा मिथिबायना लोगोफोर 200 न'खरनि बाराबो दङ औ दा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो ना बेखिनियावनो जों लागोनि सेंग्रा सिख्ला मोसानाया माने गामियाव दिनैसो जोंहा इन्टारेस्ट खालामबाय सेंग्रा सिख्ला माखासे थांबाय आरो ना माथो दा जोंबो थांसै दस्रा लाइननिया थांबाय जों लाइना ज' नालाय दा जों औ दा नै बिस्रा आंनि माने बिनानावफोर जायो नालाय दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै ना नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो ना बेखिनियावनो थेंक इउ फर शेयार खालामसिजोब माने कमेन्ट आंखौ सिनायो कमेन्ट हर आंखौबो औ नैबे ना नै बेखौथ' सिनायखागोन नै सासेया साइडआव बुंग्राया आं खिन्थु केमेरामेनसो दे दा लोगोफोर फोजोबनोसै दे थेंक इउ फर वाचिं बाय बाय